नै गावहाबो भिडिअ खालामबाय मबाइलजों नों भिडिअ लाबाय गावहा भिडिअ खालामगासिनो दं मबाइलजों भिडिअ खालामगासिनो गावखौ खालामनायखाय भिडिअ खालामबाय नोंबो नायदो मोसानाया दे मोसा दे आयु नै मोननै जाथारबाय बिदि जायो मानसिया मेंग्रा जाबाय बायरा खालामलायनाय सालाया नै हे मा जादों नों बाबा आइसक्रिम जादों आइसक्रिम जादों नो नायलाय माबायदि जादों मोननैखौबो जाजोबथारसै नोङो गैला नै जाजोब्बाय मालाबासिनो नों जाजोब्बाय आयु बिदि जायो गैला एसेल'सै सालाया नों दाबो बाबा गैला होननांगौ दे गैला होन दासिमबो रायज्लायनो रोङा बियो होनहरलाय जानायावबा रोंगौ रायज्लायनायावबा रोङा मा बिदों रायलाय मा बिदों माखौ रायलायनोबो रोङा दाबो अबे थांनो अबेहाय दे रायलायदो अबे थांनो अबे बैयाव लाय रायलायनो रोङा दासिमबो नों थांदो आं हारसिङै थाङा नों हारसिं थां लायला आइसक्रिम फानग्राया थांबाय थांनो अबेहाय बैथ' खालि दैयावल' लेङो गेलेनो नुवाखै खान्थाला जायो थां माबार मालाय खान्थाला सिरिजोब्बाय माइ लेंदों माइ थांनो नुवाखै बबेहाय बे दैयाव गाखोनो लेंलाबाय बियो नुवाखै दासिमबो रायलायनो रोङा दैयाव गाखोनो लेंनाय नायलाय अबेहाय ए बेहाय आं थिखोआ नों हारसिं गाखो फै मामि होन थौ मामि होन नों थौगो हारसिङै थौ मामि होन अबेहाय ए बेहाय दाय जाबाय दैयावल' जालायबाय नै दैयावल' गाखोनो मोनै गाबलायबाय हासुजोब्बाय माखौ बेखौ लाया रायलायनो रोङा बियो दासिमबो रायलाया